बिथांनि आत्माया सोरगोआव जाहाथे मोजाङै थायो बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों। बिथाङानो जोंनि हारिखौ फोजाखांग्रा सासे आसल बेक्ति, गुबै थांखि लानानै फोजाखांग्रा जावरिखांग्रा सासे सुबुं। बेखायनो बिथाङा बयनिबो माने मानिजाथाव खुलुमजाथाव जानानै अराय सम बिथाङा बे बुहुमा जेसेबां दिन थागोन एसेबां दिन थागोन। दा बेखायनो आङो बोसोरे फैयो बे सानखौ माने गोसोखांनानै फैयो। बै समखौ आं गोसोखांबाय थायो। बिथाङा बोरै थैखो माब्रै जालांखो बेफोरखौ गोसोखांबाय थायो। आसखान्दा जादों थेवबो जाथिखौ माने मोनसे खालामनानै बिथाङा गालांनो हादों। जोङो बिथांनि थांखिखौनो लानानै आन्दलनखौ खालामबाय थादोंमोन, जायनि बांखियाव दिनै जोङो बिटिसि मोननो हाफैदों। दा बिटिसि मोननानैसो जोंनि बर' हारिया जौगानायखौ नुनो मोनदों। जौगानाय होननानै बुङोबा माखौ बुङो बेफोरखौ नुनो मोनदों। जेबो गैयामोन, जोंहा लान्दा खान्दामोन। जोंखौ गोग्लैसोनानै थानाय सासे हारि, मोनसे हारि हिसाबैसो लानानै थायोमोन। माने जेबो साननो रोङै हारि होननानैसो गुबुनफ्रा साननानै लायोमोन, सरकारा साननानै लायोमोन। दा बेखौनो दिनै जोङो सिन्था खालामनो हाबाय, राजनितिया मा बेखौ जोङो नुनो मोनबाय। खिन्थु दिनै जोङो माने बेखौ बे उद्देश्यखौ नुनो मोनाखिसै। बेल' जोंनि गेजेराव मोनसे डिफेक्टआ नुजाथिनो हमबाय आरोखि। जेखि जाया मानो बिथाङा जोंनि बयनिबो सासेल' नेता, बर' जातिनि सासे नेता होननानै जों बयबो जिहेथु सिक्रिथ' होबाय, बेनो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बड'फाया गेरेमसा माहारि दानायनि सिमां सुजुदोंमोन बर' हारिखौ, दासिमाव बेसेबां जाफुंखो आरो आं बेखौनो बुंदों, आंनि बुंनायनि गेजेरजों बेखौनो बुंदों आङो। खौसेयै लामा माने हान्थिनांगौमोन राजनितिनि गेजेरजों। खौसेयै जोङो जाथि दानायनि खामानियाव जोङो गोसो होथाबनानै थानांगौमोन। खिन्थु बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय सोरगोआरि जानानै थांनायनि उनाव माने जोङो आरोबाव गावसा गावसि जादों दिनै, बेखौ रायजो राजाया नुनो मोनदों। गावसा गावसि जानायखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे खालामनानै गालांदोंमोन। दिनै बिथांनि जे मोनसे जाथिखौ मोनसे खालामनानै गालांनाय, दिनै एकर्ड खालामनायनि उनाव पावारखौ लानानै माने गावजों गाव जुदा जालायनायखौ नुदों। दिनै बिथाङा थायोमोनब्ला बेबायदि जायामोन, आं बेखौ सानो। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।